जों नुनायावथ' बिथांमोना मेल खालामाखै, ओरैनो गावसिनि पार्टिनि सोरनिबा न'खराव एफा एनै रायलायनायखौ जों खोनादों। खिन्थु रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ जों दासिमबो जों नुनो मोनाखै। मानोना बिसोरो दिनै गोबां दुरबल जानानै दङ। बिथांमोनाबो मिथिखागौ जे बे बाय इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियासो देरहाखायो होननानै बिथांमोनाबो मिथिगौ। ओंखायनो जोबोद बिथांमोना गोसो दुरबल जानानै बिथांमोना दं। नंगौ, बिजाथि हिसाबै बिथांमोनाबो होदों, पार्टि जानायखाय गेलेखागोन, पार्टिफ्रा इलेक्सन गेलेयो। नाथाय बिथांमोना गावसोरनो इसिङारि बिथांमोना सावरायलायबाय थादों, रुलिं पार्टियाव जों हाया एबा रुलिं पार्टियानो देरहाखागोन, गोसो बायनानै दङ बिथांमोना। ओंखायनो दिनै बेबायदि मेल मिटिंबो बिथांमोना खालामनो हाया। बे समस्थिनि सालाकाटि ओनसोलाव सालाकाटि बाजाराव जनसम्पर्क मोनसे हाबाफारि खालामदों। जोङो मोनफ्रोमबो दखान दखान हाबनानै एनडिएनि जानानै जोंनि सिडलीनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि जानानै जोङो मोनफ्रोमबो दखानदारनि बिगोमाफोरखौ जोङो खावलायदों, जाहाथे फैगौ 13 थारिखआव जाहाथे बिथांमोना एनडिएनि बिजाथि इउपिपिएलनिफ्राय होजानाय केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्मनो ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भट होयो, बेनि थाखाय जों खावलायदों। बेयो जोंनि मोनसे हाबाफारि। बिनि उनाव जों गामियाव गामि थांगोन, न'खर न'खर थांगोन आरो जों बयखौबो खावलायगोन, जाहाथे बिथांमोना जोंनि जे बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो जाहाथे भट होयो। बे हाबाफारिखौ जोङो दिनै जोंनि सालाकाटि ओनसोलाव जों गिबि खेब बेखौ खालामनाय जादों आरो जोङो जोबोद मोजां मोनदों। बयबो जोंजों रायदावदों आरो बयबो बिथांमोना खोथा होदों जे रुलिं पार्टिजोंनो जोङो थागोन बा जों रुलिं पार्टिनि केन्डिडेटनोनो भट होखागोन होननानै बयबो मिनि खुसियै बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै बिथांमोना फिननाय होदों। गोजोन्थों। केम्पेनिंआ बेसेबांखिनि मावफुंजाखो सार? बे हाबाफारिखौ जों खालामगासिनो दङ। ओरैनो जोंहा गामि गामि जे मेल, बे मेला जोब्बाय। एबार न'खर न'खर हाबनाय जे हाबाफारि, गंफ्रोमबो न'खराव थांगोन, बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो भट होयो। बेवहाय हारि धोरोम बोरोन बासिया जासे जोङो खुनु पार्टि जों सायख'आ जासे जों गुबुन पार्टिनि न'खरावबो थांनानै बिथांमोनखौ जों खावलायगोन। सालाकाटि ओनसोल हिसाबै बेरेखा दोलोनि गोहोमा? नोंथांमोना नुबाय खौरांगिरि जानानै जे दासान्दि हयथ' नोंथांमोनाबो बेबायदि मोनसेबो मेल लोगो मोनफेराखै बा नोंथांमोनखौबो हयथ' दासिमबो लेंहरनाय जायाखै। जों नुनायावथ' बिथांमोना मेल खालामाखै, ओरैनो गावसिनि पार्टिनि सोरनिबा न'खराव एफा एनै रायलायनायखौ जों खोनादों। खिन्थु रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ जों दासिमबो जों नुनो मोनाखै। मानोना बिसोरो दिनै गोबां दुरबल जानानै दङ। बिथांमोनाबो मिथिखागौ जे बे बाय इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियासो देरहाखायो होननानै बिथांमोनाबो मिथिगौ। ओंखायनो जोबोद बिथांमोना गोसो दुरबल जानानै बिथांमोना दं। नंगौ, बिजाथि हिसाबै बिथांमोनाबो होदों, पार्टि जानायखाय गेलेखागोन, पार्टिफ्रा इलेक्सन गेलेयो। नाथाय बिथांमोना गावसोरनो इसिङारि बिथांमोना सावरायलायबाय थादों, रुलिं पार्टियाव जों हाया एबा रुलिं पार्टियानो देरहाखागोन, गोसो बायनानै दङ बिथांमोना। ओंखायनो दिनै बेबायदि मेल मिटिंबो बिथांमोना खालामनो हाया। बेसेबांसो भट? जोङो बावहाय थांनाय जे गिबि बिसायख'थिमोन, जेराव जयन्त बसुमतारी देरहादोंमोन, 31,000निबो बारा भट लानानै बिथाङा देरहादों। एबार बिनि डाबल जागोन, बेखौ जों नुनो मोनगासिनो दं।